साबायखर थाबाय बिथांनिसिम बिथाङा मोनसे जोबोद जारिमिनारि जायनिखि बिएससि आरो बिटिसिआ जानांबाय जे बेखौ जिरायथ'दोंसोमोन होननानै बुंदों जे बिनि थाखायनो बर' राव थुनलाइ आरो हारिमुआव गोजोर जानांगौब्ला जोंनो आलादा रायजो बदलाय मोनगोन आरो बिनि थाखायनो दिनैनि बे गेदेरथार सुबुं गौमा दायो बे समाव बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय दायो बे समाव जोंहा मोसाखावरि हान्जा दंफैयो नर्थ इस्ट खेराइ डान्स एकाडेमि राङापारानिफ्राय बिथांमोननि मोसाखावरि आफादखौ बे समाव मोसानानै गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिफुंफैनो थाखाय खावलायहरबाय बे समाव बेखायनो गसंनानै थानाय बिथांमोनखौ जिरायनो थाखाय खावलायहरबाय खेबखांखाबाय जाखाबाय बैनिफ्राय खामखाबाय National Democratic Front of Bodoland, People Joint Action Committee for Bodoland Movement. होननानै बुङोब्लाबो जोंनि आन्दोलना थाद'नो नाङा जोंनि आन्दोलना कन्टिनिउ जानांगोन जों जेब्लासिम जोंनि समस्याया फोजोबनानै होआ जोंनि बे आन्दोलना कन्टिनिउ जालांबाय थानांगोन मोनसे नेशनहुडनि बाथ्राखौ फोरमायो नाथाय इन कोर्स अफ टाइम बेबायदि गैला नाथाय दिनै बिथांमोना इसे जमा जायै
Ponsat no rest. We want Bodoland. We want Bodoland. We want justice. No Bodoland, no rest. Jai Buruhari ne. Jai Bodoland ne. So लोगोफोर निउज 18 निफ्राय रिपर्टार फैदों आरो लरेन्स साराबो इन्टारभिउ होदों लोगोसे मेथाइ खननानै बर' हारिनि गेजेराव जायगा लाग्रा सिंगारबो बा गायकबो फैदों